gilale ada ang makalan bangno jinda imakur nोंसोरखौ अदालबारिखि दा थांनो होननानै बुंदों होननानै बुंनानै दा मा जागोन दा मा जागोन होननानै बुंदों बेनिफ्राय बबेयाव हमना दोनदों आं बुंबाय आरो सानाव मा गावगायाथ' साइकेलखौ सलायनो रोङा बोरैनो फैनाय इयो हा बोरैनो फैनाय बोरैनो गैलालै बिदि सोंबाया गैला खैमाफोर नोंसोरखौ अदालबारिखै थांनाङा होननानै बुंदोंमोन साहानानै नोंसोर इदि लोंनानै फैनानै दा माथा गरम जादों होननानै बेनिफ्राय आन्दार बुंदोंनो साइकेलखौ सलायबाय बेनिफ्राय এই বাদালি होननाय दाना दोनफैयोमोनबो बिसानियाव दा दैलामाव बेनिफ्राय खान्दा दा थैनोबो खोन्थाबाय दासो मोनदों हौवाखौ दासो मोनदों बेनिफ्राय सोर होनदों नोंसा हौवा होनदोंलै दासो मोनदों हौवाफोर होनदों गानजाया बेनिफ्राय औ गामसाखौबो गाननो रोंबाय दा लंगिखौ बहा गानबावनो ओमफ्राय बादालिनि खोनायाखै ओइ बादालि बुंबाय लंपेन्ट दों होननानै जिन्स खोनांगौ गानदों ओइ हरलै आयौ हर हाजो इयो बायदि आंखौ ओमफ्राय डाइरेक्ट थांदो डाइरेक्ट थांबायसै आङो बेनिफ्राय ओइ बुजाराय खारा लांबाय आरो Hijinni binanawa Kotma namna Kotma Iya karena thai Dua lanang itu betul Kotma ini Jika kau mengenai Nisnya umur Itu namanya itu Hari mengenai Hari mengenai Oh Ini pun kemudian saya suka Untuk dia फैनाफोर समजानिफ्राय खारबोदो लंमटारनि बिजामादै बोरै खारगौमोन बोरै खारगौमोन खारगौबा जायगानिफ्राय गपाल लेंग्राय होननाय बिदाया बुनो नागिरबाय थादोंलै बेनिफ्राय मोखैलांनाय गोदैखौ मोखैलांदों Ibrahim Gopal Ibrahim itu berita. Hey Gopal, Ibrahim tidak berita. Ini dia. Yo masih orang berita. Mungkin hobi dia. Hey, tunggu Gopal. Oh nusani sini. Ah, dah ini saja. Ikut malam ni. सोर हमनाय हमनायानो नोंसा मामाया दादागिरि खिन्थानायावसो हमजादों गारिखौसो बेनिफ्राय सोंबाय आङो सोरानाव दङ होननानै हरमा लानायाव दङ जुदि सासे बुरजा दोनबाय थायो बेनिफ्राय ओइ बेयावथ' गारि खगोन दोङो बिजाबाया खोनाबाय दा खबरा दा खबरा दा बेनिफ्राय जै महाकालि जाय जाग्राया बेनिफ्राय जाय महाकालि अमा गोदोर हमना दोनदो अमाखौ दानखौनो नागिरब्ला गोदो सबसे आरो जाग्रायालै गपाल बिदाया हगेगा अमा गोदोर हमना दोनदो देखाना जानांगौ जादों गुवाहाटि Ah, di juga ya tu lah. Hai kalau hai tu. Kurang ada ni. Ini
누가 수치에 속하는지 누가 수치에 속하는 거라는 누가 밤날랐고 에이 이게 뭐만데 그러니까 이 밤날에 누가 그 잡고로 오는지 안쓰럽나니 무빈이 오마이 무빈이 오마이 무비 오마 그대 상상나이죠 대양kun지 대양kun지 이거를 한다 이니팔 상대나 상할 이직나는 이니팔 상대나 상하는 아이 상대는 상대 아 모아칼리 이직은 이 모아칼리 우마제 사르나이 주어야 하는 나 강릉은 거의 상태에 말이 가오게 말이 기대다기라도 뭔가 이래 워트나르야 이래 이거 좀 나는 이거 그가로 가자 그거야 이 하부야 그래 워트마 이메안 네 말이 진짜 해도 통기 통이야 그래 하여튼 나를 이제 장이 맞아 듣거나 나는 그래도 뭐로 말고 가라지야 또 부자가 가라지 이런 독사는 그런데 헤이 능만 기다리나 말이야 안그 못샀다는 이거래 우루 가문 숨었습니다. mereka di barang leo haji. Persadang dulu kalau saya tidak salah. Ada yang bayar dulu. Oh itu siapa lagi lah ini. Ini dah kalau benar. Ini berapa lasau? Luego terbiau saja. Gila. Jawai suku homnani den balbila. Lagi thaga balai. Ora dini sangi tije. Hai, apa ekko cinta mana? Buine apa payun? Buine apa payun? Achola sampai.